Smoking causes cancer. Consumption of alcohol is injurious to health. Be safe, don't drink and drive. Belai no chinaro mangple kotor kasai feka chung tini sawiman ka je thangnai 31 August je panchayat tuiwe je urpatle mane Tipra Motha Raio BJP mai kono tini Raio bisini ingoi ha kabarne regional committee songtini achogoi tonglia mai kono tini brok press meet ni bukhakte tini brok press khlaiwe je brok no Kok Phirokha mane ereng Tipra Motha ni adong songno je case khlaiwi hinmarong no tini brok press khlaimane mangple chinoro phai shok paika blain wana ma sangsa naine gadi brok tama kok saka belai ke hambaya panai koila sinoro phai mamja khaijak sini press media ni takote buhuk song tei bu hambaya panai sing bai tini kereng khaijak jotto prothoma ni gano tongu o Rayobari regional ni borong president Amitabh tei bu YTF ni regional president Sonjit Jomatia tei bu haine jotto Raio regional ni jotto takote buku okras rai jotto no prothom koila hambai tasara sini media press media ni bisingtei nai tongai sara Tipra ni sini jotto takote buku songo sen kila Tipra Motha block tasara sini Raio regional ningui jotto no thaka amkun mong yaparu seng tini 2 tarik September 2023 इंग्रेजी बीसी चीनी राया रीजनल नि उद्योगतुई और विशेष थेक YTF तै रीजनल नि Tipra Motha रीजनल नि तुई दुल मुंबई न सं तिनी और काइसा नगो सं प्रेस मीट खायनि नांखा प्रेस मीट मा खायमानि अथम हाय थांनाय 31 तारिखो जतो साइमा खाना किसु मीडिया ओ नुबाइखा जों बहायनो तिनी सानि मुसुगु मीडिया नि बिसिंतै रायो बीसी और जागो सिनी किसु पब्लिक आरो जागा रेगा सामं सावानि थांथानिगो डिमान्ड फ्रम रवानि थांथानिगो बीजेपी नि जारा थेमरक सामं थांनाय और जागा विभिन्न भाबे आरो ऑफिस हारया कासोखा सामं रया रेगा तंगरिया हनै आरो जागा अनेकटा आरो बर बीजेपी सिनी बरगनो Tipra Motha नि बरगनो सिनी रायो नि रीजनल नो अनेकटा बर हेरेसमेंट खायखा एमन कि सिनी बुमा बदल सिनी TW जारा तंगनाय ब्रंनि जे जागाव संग्रह थाइदिया करे ब्रनि पाब्लिक पार्ट लगोसन बरक तास खायखा अनेक जागा सिनी 60 बछरनि उपर बयस गंजाक ब्रंनो बरक गुसी रखा डाका सापा रखा अमा हायखे अनेकटा बरक खायखा आरो जागा बिसिंगो खायखा आरो बिसिंगो हारवानि बरक नाइलिया अमा हायखेन आफ्राय 31 तारिखआव गतना अंगै थांखा अमा टोटली जों सामं जतो तांगानि अधिकार तंगमानि रेगा बजतनि बांगै 100 दिननि सामंनि ग्यारेंटी तंगो और जागा जों नुखा जों बीजेपी मांनो लागातो सामं तांग तंगो तबे और जागा जारा तंगनाय पब्लिक सपोर्टार अब सामं मायानि बांगै सामं नावनि बांगै बीसी ऑफिसआव थांमानि किन्तु आरो जागा तंगनाय जारा बीजेपी नि साकसाकनो लीडर हि वासनाय बरक आरो हारवानि जरा रया बरक विभिन्न भाबे बरक हेरेसमेंट खायै सिनि बरकनो बरक बुक्रा सुक्रा खायखा हाय हनैनो जों बनो पुरापुरी प्रतिबाद खायो अमनो सेलेंगो अम हायंगनि कक तंगमनिया जों बनो क्राखे मम याप्रि नाव जदि बुसकांरो अम हायंलांके सिनि रायो बारिओ सिनि जत्तो ताकुतै बुक सर सिरिं तंगिया बरक तिनि जत्तोनो समाय क्राखे तांजाक जत्तोनो नांगे जबा खाजाक जों सामायनो सामंनि बांगिसे अमते हाय खायंके कोनो समयो जों बरनो हाय लाइसासके याखाय रया हनै और जों तिनि जत्तो रायोनि ताकुतै बुक सर प्रेस मीट खायनि बाद दंखा तारसारा जों सानाय मिया अक्लै नाय सम्भवत चिनि बरमनां 30 किला बागमानि बरमनां MLA बनि लगे मुदय शंकर हुजांनाय तंगु तैख्रक्सा संजय जमातियाबो तंगनाय किसु जोंनो मुखां सलियारो तंगु बरक थानाव हाय एरें माजरेबेरै चिनि Tipra Mothani रायोनि सपोर्टार रक्सि चेयार टेबिल टक्रखा हनै थानाव बरक किसु जमा रखा अम टोटली डाला और टोटल MLA जे साखा और जागा वीडियो एडिशनल वीडियो खुद ब प्रेजेंट टंगखौ हनै जों सानाय ऑफिस स्टाफ संगो सानाय जदि निरब जे केस न जदि निरब बाहायनो निरंनि प्रेजेंट न जदि सिनि बरक टेबिल रक टक्रला हा कर निरब जदि छय रक रइ केस अफ रमनि टंगाके निरब बाहायनो जों निरब न बाहायनो क्राक जवाब नानै निरब न जों उत्तर नानै हायनि बांगि मा सानाय जों कोनो सिनि बर आरो जागा एकटा चेयार टेबिल टक्रया याक बरया और बीजेपी नि MLA बनु सप्रांत खायै
borong ni bisingo borong tokro layai जों खोनाखा थानाव से हारक बायरक क्लेन थांगै सिनि मंगै एफआईआर खायगा हनै किन्तु अमो एफआईआर जों ताबक नि कटालिया अमो हायखेने आइगेराव गोबां एफआईआर खायजा अ रायोनि अनेक 50-60 जना केस मासाजा अ एमएलए बुराम गोनां एमन बाबे केस रौ रेगा सामं तांगानि थां सामं सामानि थांमनो सन ब केस रौ अफिसो हारया अमो हायखेने हाहायने 31 तारिखआवबो साथिते घटना न बर कटर के साजबुइ सिनि बरौनो हयरानि खायखा किन्तु अमनो जों सानाय अमो टोटेली फेक्सि अमो कुनो जों आरो जागा कुनो सेबिल चेहा टक्रिया सिनि बरक सुदु सामं रदि उन्दै सावनि थांमासे आरो बीजेपी रक जारा तंनाय बरक कासखा सामं मा तांगिया निरनो रेगा तांगिया हाय उन्दैसि बरक कासमनि हाय हनैनो जों ताबखे क्राक या प्रिनाखा जों अफिसाव थांनाय समबारनि सिनि लागाथ जों रायो बिसि अफिसाव थांनाय जों याकाय रया सिनि आइन तंगु बर बीसी इलेक्शन टानि दिलाखाय निरक जदि हिम्मत तंलाके बीसी इलेक्शन खाइ फुनुकदि एमएलए बाबुनो सानाय निनि क्षमता तंखाके निनि सरकार डाबल इंजिन खोनानो समबार बिसिंगनो नों बीसी इलेक्शन डिक्लेयर खायरदि जबा खायलायने गणतंत्र डेमोक्रेसी को जे एप्लाई बोनो बीसी ऑफिस दखल खायने किन्तु पिया निरक इलीगल बाबे आरो जागा नांगो नांगिया कन्वेनर हनै जदि आरो साजावै खायथांके जों टोटेली कन्वेनर मानेया जों पूरा पूरी आरो बीसी ऑफिस दखल खायनाय जिनि टीटीआईडी सिनि कपि लामक फाइजाक जिनि आरो मनिटरिंग तंगु मनिटरिंग चेयरमैन चंगा तंगु जों बरफ बायनो ताम तांनाय निरक आरो जागा इलीगल बाबे जों निरनि कन्वेनर मानेया हायनि बागै समबारनि जों थांनाय जदि केबो कासवानि नायलाखे जोंबो क्राक या प्रिनानै जों केबो ताबो फेबिया जों सुदु सामुनि बांगै थांगि हाया जिनि वा तिप्रा मथा जों हानि बामं सामं तांनाय सिनि बुबाग्रानि दल बुबाग्रा सिनि थिनांनि बांगै सिबाव खायख्लांनाय हुमानि जागाव जों हानो सानाय ठीकनो किन्तु सिनि गरैबो साराव इसा मासा रेगा सामंरक सामानि बनो निरक अयनें जाखांके जों निरक न बहायनो जों अफिसो हारिया सुलासुरि सानाय निरक बर अफिस ता हादि जदि हिम्मत तंखांके विलेज कमिटी डिक्लेयर खायफुनुकि आफनो जों दूध का दूध पानी का पानी लायनाय हाय हनैनो जों सानाय अ एमएलए बाहायनो नांगो नांगिया जदि केस हाजाबो सिनि बरंनो जेमा तांफायरानि खायके खबरदार खायदि तंदि जों बाहायनो सिं सिं तंलिया नांखांके जों क्राक या प्रिनानाय जें मनिं लायनाय अमो हायकेनो जों बाहायनो जों तिनि जत्त कपचाक जा सुदु रायया जों 30 किला बागमा जत्त सिनि ताकुतै बुकुसरक समाय तांजा जों ताबो खायनो याकाय रलिया अमो हाय खायैनो जों तिनि पर जागाव प्रेस मिट खायनि नांखा सिनि ताकु बुकुसरक जत्तनो फाइजाक बर एकटाइ कक पाइथागो जोंनो सानाय मीडियानि बिसिंतै आसक नों एमएलए बा बीजेपी निरंनि सबका साथ सबका विकास संखांके रेगा सामंत अमो बीजेपी नि अमलिया यूपीए सरकार कांग्रेस सीपीएम तंफ्रत 100 दिनि ग्रेंटी सामंत मानसि और जत जॉब कार्ड गनां जतनो मानाय निरबर तानि कासु थाइबा कासुवानि बाताखरै आरो एमएलए बाबुनो सानाय नों तो एमएलए खाके प्रशासन लेवल थाका नों सुदु ताबा बीजेपी नि एमएलए लियाब्ले जत 30 किला बागमानि एमएलए सी नोंथां और सेंटिमेंट खायै जों टिप्रा साबिसिंगसन रेगानो सब नों तरला तंखाबा किन्तु अमो टोटेली साया एमएलए बाबुनो सानाय नों अमते हाय मोथाकदि नों अनेक सोशल एक्टिविटी सामंराबो तां फाइजाक निनि जे सामंनो बई कखन अमायके आसामैया किन्तु जे निनि रिजाल्ट बरक मानैनामैया हमना टोटेली स्टॉप खायदि निनि सीसी मानसि 1.5 फुट आकरनो बुजबदि हायके 1.5 फुट बा आधा इंची साका एके पाइपैनै अमा जों तिनि मीडिया नि बिसिंतै सानाय आहायनो पाइथागो जत्तनो जों क्राकखे या प्रेसेलायनाय जिनि उचित जिनि माथाय जिनि जे संविधान जे तंमनि जों बनो जे कपन आदाय खैनै जों अयनायखे खाया जों लीगल नि बिसिंतैनि खायनै सुजरा कप सावैनो जों तिनि जत्त बायर रायबारि नि इंगै प्रेस मिट खायमिनो अर पाइरखा जतन हामबाय जतन खुमबायखा बबाग रायब्ला कायसा समों सारनि थानिबो कायसे नों साय ताका जे 31 तारिख थांनाय मास और जगह पंचायत सामुंना तैबे जति प्रम थानि आदम संगे सामुं बावै डिमांड खायनानै थांगै इसा सा जे उट पाते लायमोन आपने कितिंगो ने बीजेपी ने आदम सं जे टिप्रा मथा नि आदम संनो जे केस खायनि हिजाक माने फरक बुसना खायजाका ओ पावबुसो जरते कुदि अमतो जों बेलायखे काहा प्रश्न कामतो जों जत सोशल मीडिया उनुखा खुद एमएलए थाङैनो इला पीएस थाङै बनि कयेकजन बरक नतलां थाङै आरो प्रेस मीडिया उनुख जाखा बनि याकतैनो कपि रजाखा किन्तु फिया बुसुक जना रजाखा बनतो जों सामाया मतो सिक्रेट मेटार प्रशासनिक बेपार साया किन्तु केस केसिनि टिप्रा मथानि मुंगै मोटामोटी 15-16 जना मतन बरक रखना
aike masong uta inke sing omo totally omo aro jaga involve kuri hai borok kahano no borok ereng ক্ষমতা tong huni khaike ta kintu ক্ষমতা সব সময় kuduk tong ya jodi beain khaike omo harai thangnai ai hnai ni sanai omo totally niro case khaimano withdraw khaidi jodi withdraw khai anke sing laga to seba sengkha tei seba aro jaga ba phagi ambai pai thabo samu last samu je tabai ereng borok je nok no hai ka bor ni jara adon sungno je kias khai jagman যদি borok ma ke kias ereng khai tong kan ke nok le next step bom hai na jagman যদি ereng bathai anke sini wasok nai sini dol tongo সংগঠন tongo borok bai salaioi जों wasokoi tei bkran ya krina nai जों to ya kai rolia जों haine borok ka hanole जों aro jaga kudo thang laisongo kuri tedi emne sini borok to kuri bile rang paisa kuri lai samang tang chanai din hajira khainai kudo ma laisonai ereng omno to जों manai namaya যদি muthai ya ke to sini krak ya prina nai ta जों nang ke tei kotor thangai ta seba angka lai